खुलुमबाय आंनि YouTube चेनेल डेली निउज आपडेटआव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि हेडलाइन्सफोरखौ आं फरायनोसै, नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। मैया आसामनि 12थि विधानसभानि समायखिरा लानाय फोरबोआ जोबनानै थांबाय। मैया गिबि मन्त्रि महरै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समायखिरा लायो। लोगोसे बारग' गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालाबो समायखिरा लायो। लोगोसे गुबुन गुबुन MLA फोराबो समायखिरा लायो। मैया बिश्वजित दैमारी बिथाङा आसाम विधानसभानि बुंथिगिरि महरै मासियाव जिरायो। मिथिनाय बादिब्ला आसाम विधानसभानि बुंथिगिरि महरै मासि मोननाय बिश्वजित दैमारीया गिबि बर' सुबुं। BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया गिबि मन्थ्रिखौ बिश्वजित दैमारी बिथांखौ बुंथिगिरि महरै सायख'नायनि थाखाय साबायखर बावो। मैया बिश्वजित दैमारीजों लोगोसे डक्टर नमल ममिना लेङाइ बुंथिगिरि महरै मासियाव जिरायो। मैयानि समायखिरा फोरबोआव माखासे MLA बिथांमोना गाव गावनि हारिमुआरि गाननाय जोमनायजों विधान सभायाव फैयो। आरो गोग्गाथाव बाथ्रादि बिश्वजित दैमारीजों लोगोसे साफ्रोम बर' MLA बर' रावजों समायखिरा लायो। मैया अखिल गगৈ बिथाङाबो समायखिरा लायो आरो बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांखौ साननै विधान सभायाव हाजिर थानो होनो थाखाय खावलायो। मैया देहा बिफाननि मन्थ्रिया मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों आसामनि रायजो राजा सुबुंफोरखौ मिथिहोयोदि ब्लेक फांगासनि थाखाय जेबो गिनांगौ गैया। बिथाङा बुंदों दि 1 लाखनि मादाव सासे सुबुङासो ब्लेक फांगासनि गाग्लोबनायाव गोलैयो आरो ब्लेक फांगासा जेबो महामारी नंथ'वा। प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बिथाङा मिथिहोबावोदि हादोरसायाव लासैनो COVID-19 जानाय सुबुंनि अनजिमाया खमिबोदों। बिथाङा मिथिहोबावोदि आसामाव दिनैसिम 3,23,574 नि बांसिन सुबुङा COVID-19 जों भुगिनांदों। नाथाय खुसिनि बाथ्रादि 84.25% रिकभारि रेटजों हादोरसायाव दा 51,817 सुबुङाल'सो COVID-19 नि बेरामिसै। बे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजोंनो बिथाङा मिथिहोबावोदि दिनै COVID-19 नि टेस्ट खालामनाय सुबुंनि अनजिमाया मैया आलफानि गाहाय परेश बरुवा बिथाङा मिथिहोनाय बादिब्ला रितुल शइकियाखौ हगारबाय थाबैनो मोजाङै मोजां न'सिम सफैगोन होनना परेश बरुवाया मिथिहोयो। मैया ध्रुव महन्त बिथांखौ गिबि मन्थ्रिनि गाहाय सचिब आरो गौतम प्रसादखौ गाहाय मन्थ्रिनि पार्सनेल एसिस्टेन्ट महरै सायख'नाय जायो। दिनैनि हेडलाइन्सआ बेखिनियानो फ्रेन्ड्स। जुदि बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै गोजोनबायब्ला प्लिज लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम आरो साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै अलखौ थुनो दाबाव। गोजोन्थों।